ख्रिस्टियान स्कुला रैखाथि गोनां स्कुल नंलिया थारैनो सैथो नंथारगौ बाथ्रा अनजाग्रा प्रियफोर जोंनि जि ख्रिस्टियान स्कुल दङ बै ख्रिस्टियान स्कुलफोरा रैखाथि गोनां स्कुल नंलिया मानोना नोंथांमोननो आङो बेबायदि मोनसे रादाब लानानै फैदों थांनाय 2 फेब्रुवारि 3 फेब्रुवारि माखासे मानसिफोरा 2 फेब्रुवारियाव सरस्वती फुजा स्कुलाव खालामदों आरो माखासेफोरा 3 फेब्रुवारियाव खालामदों 2 फेब्रुवारिया जाहैबाय सानडेमोन सानडेनि थाखाय माखासेफोरा सानडेयाव खालामाब्लानो मानडेयाव खालामदों 2 आरो 3 नि गेजेराव जादों माखासेया 2आव माखासे स्कुलफोरा 3आव खालामदों दा अनजाग्रा प्रियफोर बे जाहैबाय हिन्दु समाजनि एबा हिन्दु फोथायनाय व्यक्तिफोरनि मोनसे फारिलाइ नाथाय अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोननो गोबां दुखुनांथाव मोनसे रादाब लानानै फैबाय बे जाहैबाय मोनसे डन बस्को स्कुलनि सिगाङाव बेबायदि बज्रां दलनि माखासे हानजाफोरा सरस्वती फुजा खालामदों गेटआवनो खालामदों येस अनजाग्रा प्रियफोर गेटआवनो खालामनाय जादों गुबै भिडिअ क्लिपखौ दिन्थिनाय सिगांनो साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बासायगिरि फोरबु जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों आरो लोगोसे फिन दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों अनजाग्रा प्रियफोर दिनैनि बे रादाबा साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरखौ गिख्रंहोगोन सोमावग्लुंजोबगोन मानोना बज्रां दला जि खामानिखौ मावनाङामोन बेबायदि खामानिखौनो जबरदस्ति बिथांमोना मावदों बेबायदि रादाबखौ नोंथांमोननो लानानै फैदों अनजाग्रा प्रियफोर लोगोसेनो खावलायबावनो हास्थायदों जाहैबाय नोंथांमोना जुदि सोरबा आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो लोगोसेयैनो मोनसे लाइक होनानै गालांगोन नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां गोदान भिडिअ लाबोनो थाखाय थुलुंगा होयो आरो लोगोसे शेयार खालामगोन नाथाय बेखिनियावनो खावलायबावनो हास्थायदों गोबां मानसिफ्रा भिडिअखौ नायो नाथाय मोनसे लाइकखौ होलांनो बायो मानो बायो आंबो मोनथिला ना भिडिअखौ मोजां मोना नामा बिनि थाखायनो लाइक होनो बायो जेखि जादिया बे नोंथांनि गोसोसै नाथाय आंनिफ्राय खावलायनाय थादों जे नोंथांमोना मोनसे लाइक होनानै गालांगोन दे अब्ला प्रियफोर नोंथांमोननो बे रादाबखौ दिन्थिनो हास्थायबाय जि रादाबा गोबां सोमोनांथाव रादाब जेरावहाय मोनसे डन बस्को इंलिश स्कुल कैथलिक चार्चनि जिथु स्कुल दङ बेनि मोखाङाव माखासे सुबुंफोरा बज्रां दलफोरनि सुबुंफोरा थांनानै सरस्वती पूजाखौ खालामहैदों বিদ্যালয়ত খ্ৰীষ্টমাছ পাতিব পাৰে কিয় পাতিব নোৱাৰে সৰস্বতী পূজা এই দৃশ্য লামডিং স্থিত ডন বস্কো স্কুলৰ প্ৰাংগণত এইদৰে সৰস্বতী পূজা পাতিলে বজৰং দলৰ সদস্যই তাকো অনুষ্টুপীয়াকৈ বিদ্যালয়ৰ ভিতৰত নহয় বিদ্যালয়ৰ গেটৰ সন্মুখতে এইদৰে দেৱী সৰস্বতীৰ আৰাধনাত ব্যস্ত এই সকল লোক আজি সমগ্ৰ ৰাজ্যতে সৰস্বতী পূজাক লৈ ব্যাপক উখল মাখল কিন্তু আনফালে এয়া খ্ৰীষ্টান মিছনাৰী বিদ্যালয়ৰ দৃশ্য নিমামাও পৰিৱেশ সেইবাবে খং উঠিছে 99.9% হিন্দু শিক্ষাৰ্থীয়ে পঢ়ে বিদ্যালয়খনত হিন্দু লোকৰ ছাত্ৰ ছাত্ৰীৰ বাবে উপাৰ্জন হৈছে ইমানৰ পাছতো কিয় বিদ্যালয়খনৰ কৰ্তৃপক্ষই সৰস্বতী পূজা আয়োজন কৰা নাই এদৰে খঙত টিঙিৰি তোলা হৈ পৰিছে বজৰং দলৰ সদস্যসকল উল্লেখ্য যে পোন প্ৰথমবাৰৰ বাবে বজৰং দলৰে লামডিং ডন বস্কো স্কুলৰ প্ৰাংগণত এইদৰে অনুষ্ঠিত কৰিছিল সৰস্বতী পূজা আৰু সৰস্বতী পূজা চলি থকাৰ সময়তে আৰক্ষীয়ে আহি বাধা প্ৰদান কৰে উল্লেখ্য যে এবছৰৰ পূৰ্বে ডন বস্কো স্কুলৰ প্ৰধান শিক্ষকক সৰস্বতী পূজা পাতিব লাগিব বুলি এখন স্মাৰক পত্ৰৰ যোগেদি অৱগত কৰিছিল বজৰং দলৰ সদস্যই কিন্তু কোনো ধৰণৰ ভ্ৰক্ষেপে নকৰিলে সেই পত্ৰখনলৈ যাৰ বাবে সৰস্বতী পূজাৰ দিনাখন বিদ্যালয়খনত নিমামং পৰিৱেশ চাক আপোনালোকে ভালকে জানে লামডিং ৰাইজে ভালকে গম পায় আমি যোৱা বছৰত এখন মেমৰেণ্ডামৰ জৰিয়ে আমি ফাদাৰক কৈছিলো ফাদাৰ আমাক প্ৰমিছ কৰিছিলে যিটো প্ৰিন্সিপাল হয় তো প্ৰমিছ কৰিছিলে তেখেতে যে ইয়াত পূজা ভিতৰতে ধুনীয়াকে পূজা পাতিব বুলি তাৰপিছত আপুনি লেটাৰখন আছে মোৰ লগত ষ্টেম্প চৈ মাৰি য়েছ বুলি কৈছে মোক প্ৰতিশ্ৰুতি দিছিল আমাক কিন্তু তেখেতে এইটো বিত্ৰয় কৰিছে আজি আমি বাধ্য হৈ ইয়াত বাহিৰত কৰিব লগা আছে এইটো আমাৰো দুখ লাগি আছে আমাৰ সৰস্বতী মাৰ পূজা কৰি আছো আমি বাহিৰত ইয়াত 99% হিন্দু ল'ৰা ছোৱালী ইয়াত পঢ়া শুনা কৰে ইয়াত হিন্দুক লৈ পেলাই সিহঁতে ইনকাম কৰি আছে ধুনীয়াকে চলি আছে সিহঁতৰ খ্ৰীষ্টমাছত যেতিয়া স্কুলত পাতে এইটো এটা বিদ্যালয়ত যদি সৰস্বতী পূজা নহয় ক'ত হ'ব তো গতিকে সিহঁতে যেতিয়া খ্ৰীষ্টমাছ পাতে আমিতো একো নকওঁ আমিতো মানা কৰিবলৈ নাই ইয়াত যেহেতু আমাৰ মেজৰিটি অফ হিন্দু ইয়াত যদি সৰস্বতী পূজা কৰিবলৈ কথা আছে কিনো ডাঙৰ কথা আছে
আৰু আমাৰ হিন্দু ল'ৰা ছোৱালীবিলাক ষ্টুডেণ্টবিলাকেতো হিন্দু কালচাৰটো দিনে দিনে পাহৰি আছে গতিকে এটলিষ্ট এই পূজাটো হ'লেতো সিহঁতে গম পাব যে সৰস্বতী মা আমাৰ হিন্দু ধৰ্মত কি তো গতিকে এইবিলাক মানে আমি আজি মোক বেয়া লাগি আছে মই বাহিৰত কৰি আছোঁ এইটো উচিত নহয় তথাপিও নেক্সট টাইম পৰা আজি আমি বাহিৰত কৰি আছোঁ নেক্সট টাইম পৰা কিন্তু পাৰ্মিশ্যন দিয়ক আৰু নিদিয়ক আমি কিন্তু ভিতৰত সোমাই স্থানীয় ৰাইজ তথা বজৰং দলৰ সদস্যৰ প্ৰশ্ন যদি ডন বস্কো স্কুলত খ্ৰীষ্টমাছ পাতিব পাৰে তেতিয়াহ'লে কিয় সৰস্বতী পূজা আয়োজন কৰিব নোৱাৰে বিদ্যালয়খনৰ কৰ্তৃপক্ষই এই আখুৰগো স্থিতিৰে বজৰং দলৰ সদস্যই ডন বস্কো স্কুলত এইদৰে পাতিলে সৰস্বতী পূজা বহুত ভালো হয়েছে আমি বাংলাতে বলি হ্যাঁ বলেন বলেন এটা বহুত ভালো কথা খুব ভালো লাগছে আমাদের শুনে যার জন্য আমি শুনে দৌড়ে আসলাম দেখার জন্য কিন্তু পুজোটা বাইরে হচ্ছে এটা আমার একদম ভালো লাগছে না করতে হলে পুজোটা আপনারা সেরকম আইন মেনটেন করে পুজোটা ভিতরে করুন এটা ব্যবস্থা করতে লাগবে কেন নির্দেশ দিবে না হিন্দু জায়গায় থেকে ইন্ডিয়াতে থেকে ওরা বিজনেস করছে এখানে আমাদের ইন্ডিয়ার সমস্ত স্টুডেন্টকে দিয়ে সমস্ত প্যারেন্টসকে দিয়ে ওদের ইনকাম হচ্ছে তাহলে আমাদের হিন্দুদের এসব মানবে না কেন মানতে লাগবে আপনাদেরকে তো এটা ব্যবস্থা লোক আপনাদেরও ওরকম কিছু ব্যবস্থা করা উচিত আমাদের জায়গা থেকে তারা পুলিশকে ডাকবে আর পুলিশ কি আমাদের জন্য না পুলিশ কি বাইরের অন্য কান্ট্রির জন্য আমাদের জায়গা থেকে পুলিশরা অন্য কান্ট্রির হয়ে কাজ করবে এটা হয় না नोंथांमोना बे रादाबखौ गावनि मेगनजोंनो नुबाय खोमाजों खोनाबाय बिथांमोना मा बुंदों आरो माबायदि फारिलाइ खालामदों बे जाहैबाय लामदिंनि जि डन बस्को स्कुल दङ बे डन बस्को स्कुलनि जितु गेट दङ बे गेट मोखाङाव बिथांमोना सरस्वती फुजाखौ खालामदों दा जोङो बेनि गेजेरजों मोनथिनो हादों आरो थांनाय बोसोरफोरावबो गोबां जायगाफोराव बेबायदिनो गन्डगल जादोंमोन देग्लायबो आरोबाव बेबायदिनो खालामदों हिन्दुफोरनि जितु दैदेनगिरिफोर दङ बजरां दलनि जितु दैदेनगिरिफोर दङ बिथांमोननि बायदिब्ला ख्रिस्टियान जितु स्कुलफोर दङ बै ख्रिस्टियान स्कुलफोरावबो सरस्वती फुजाखौ खालामथारनांगौ होननानै बिथांमोननि दाबि नाथाय अनजाग्रा प्रियफोर जों बयबो मोनथिगौ नङा होमब्ला आरो बिथांमोनाबो मोनथिगौ हयथ' बिथांमोना जबरदस्तिसो खालामनो नागिरदों जे जोङो बबेबा मुस्लिमनि जायगायाव थांनानै मुस्लिमनि नियम खान्थिखौ जों सेफायनो थाङाखै जोङो हिन्दु स्कुलाव थांनानै हिन्दुनि स्कुलाव माबा मोनसे ख्रिस्टमास खालामनो थाङाखै जों जोंनि स्कुलाव ख्रिस्टमास जायोब्ला जोंनि फोथायनायफोरजों लोगोसे लानानै हयथ' बहाबा प्रि ख्रिस्टमास खालामनाय जानो हागौ बेखौबो जबरदस्ति सोरबा हिन्दु गथ'फोरखौ लानानै नङा गुबुन फोथायारिफोरखौ लानानै बेबायदि जबरदस्ति खालामनाय जाया नाथाय बिथांमोननि जितु खालामनाय बिथांमोना जबरदस्ति जे मानो ख्रिस्टियान स्कुलाव मानो सरस्वती फुजा जाया बेखौ खालामथारनांगौ होननानै बिथांमोना दाबि खालामदों अनजाग्रा प्रियफोर दिनै जोंनि आसामावबो गोबां रोखोमनि तारनाया जागासिनो दङ जों नुनो मोन्दों बेफोर रादाबफोरनि गेजेरजों जोङो मोनथिनो मोन्दों दि जे जिसु ख्रिस्टखौ नायनो बाग्रा ख्रिस्टियानखौ नायनो बाग्रा मोजां मोनै बेसेबां सुबुंफोर दङ जों बेफोर भिडिअनि गेजेरजों मोनथिनो हायो दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर जों सानफ्रोमबो सांग्रां जानाया मोजां सहसै बाथ्राखौ लानाया मोजां नङा जोंनि सांग्रां जानाया बबेबा तुरुवाल सेखा थुंग्रि माबा मोनसेखौ लानानै लावथिखौ लानानै सांग्रां जानाय नङा बे सांग्राङा जाहैबाय जिसु ख्रिस्टखौ लानानै आत्मिक जिउ बोलोगोरा जालांनाय सांग्रां जालांनाय स्पिरिचुवेल लाइफ जितु एक्सारसाइज दङ जेरै एक्सारसाइजआ जोंनि मोदोमखौ गोग्गो खालामो देहाखौ गोग्गो खालामो थिग बेबायदिनो आत्मिक जिउ बोलोगोरा जालांनो थाखाय ख्रिस्टियान जिउआव बोलोगोरा जानो थाखाय जोंहा माखासे एक्सारसाइजफोर दङ स्पिरिचुवेल एक्सारसाइज जेरैहाय आर'ज खालामनाय जेरैहाय बाइबेल फरायनाय जेरैहाय इसोरनि बुंनाय बोसोन बायदि सोलिनाय बेफोर एक्सारसाइजआ जोंनि आत्मिक जिउखौ बोलोगोरा खालामो दा बेयावहाय फैबाय थानाय जितु समयसाफोर दङ बै समयसाफोरजों दावहा नांनो थाखाय जोंनियाव बेफोर एक्सारसाइजआ थानो नांगोन अनजाग्रा प्रियफोर मानोना जोङो जोबनाय बोथोर फारसे मानोना जिसु ख्रिस्टआ जोंखौ फोरोंखादों जोबनाय बोथोर फारसे नोंसोरो आंनि मुङै निन्दि जागोन आंनि मुङै ठाट्टा होजागोन आंनि मुङै सिथारजागोन आंनि मुङै जोबथेसालियाव थानो गोनां जागोन बेफोर गासै बाथ्राफोरखौ जिसु ख्रिस्टआ सोरगो रायजोआव थांफिननायनि सिगांनो गावनि सेलाफोरनो बेफोर गासै बाथ्राफोरखौ बुंथिनानै दोनखादों आरो दिनै बे गासै जाथायफोरा जागासिनो दङ दा बेवहाय अनजाग्रा प्रियफोर जोबनायाव बेखौनो आरोबाव खावलायबावनो हास्थायबाय आर'जआव लागारबो थाबाय थागोन बेजों बे आर'ज खालामगोन जेन जों बयबो बोलोगोरा जानानै थानो हायो बेनि थाखाय आर'जआव नांथाबनानै थागोन दिनै
दुथांफोरा गोबां रोखोमनि हास्थायगासिनो दङ गोबां रोखोमनि नियम खान्थिफोरखौ लाबोनो हास्थायगासिनो दङ दिनै जि स्कुल दङ ख्रिस्टियान स्कुल दङ बै ख्रिस्टियान स्कुलखौ हिन्दुनि माखासे नियम खान्थिफोरनि गेजेरजों ख्रिस्टियान स्कुलखौ सामलायहरनो नागिरगासिनो दङ बेवहाय आर'जआव थादो जेन फैबाय थानाय समफोराव बेफोरबायदि समस्या जेंनाफोरा जाया देब्ला प्रियफोर दिनैनि भिडिअ दिनैनि बे रादाबखौ बेसेयावनो दोनथ'नोसै फैबाय थानाय समाव मोनसे गोदान रादाब एबा इसोरनि बोसोन लानानै फैफिनबावसिगोन दिनैनि थाखाय बेसेनोसै थेंक इउ